थारैनो अरुणाचल ग्रीन एयारपोर्टनि GM बिथाङा मावनो हामारा नामा आसामनि माखासे खहा जानाय खामानिफोरखौ? अरुणाचल आसाम सिमनायाव नांजाबनानै थानाय अरुणाचल प्रदेश पापुमपारे जिल्लायाव गोदानै बानायबाय थानाय हलंगी ग्रीन एयारपोर्टआव दिनै गोसोखां बिलाइ हैनायखौ जेबो मावफुंनो हायैखौ फोरमायथिदों ग्रीन एयारपोर्टनि GM बिथाङा। बे खौरांखौ फोरमायथिना होदों ग्रीन एयारपोर्ट एफेक्टेड कमिटिनि नेहाथारि मुस्रि राकेश सुजिर आरो बोसोनगिरि लकी बर' बिथांमोना। फै जों बिदिब्ला खोनासं दिनै मा फोरमायदों बिथांमोना। सारमोना दिनै एफेक्टेड एरियाखौ लानानै GM खौ लोगो हमदों होननाय खोनादों। मा सावरायगोन सारमोना? जोंथ' बे एयारपर्ट अथरिटिनि GM जितु हलंगी ग्रीनफिल्ड एयारपर्टनि GM बेजों जों सावरायदोंमोन। खिन्थु सावरायनोथ' मोजां मोनसे मिमांसायाव फैनायनि लामाखौनो जों नुनो मोनासै। जिहेतु बे फिसा फिसा नालाफोरखौ डाइभार्ट खालामनानै ककिलाव खोलैहरबाय आरो टेलिफनखौ हलंगियाव खोलैहरदों होनदों। खिन्थु बिसेसके ककिलाव खोलैहरनायनि जाउनाव ओरै आसाम साइडआव थानाय डाउन स्ट्रिमाव थानाय आरो बे आसाम साइडनि गामिफ्रा दिनै लोमसावजोबदों। दा जेरै खाथिनि बिजयपुर होन धनपुर होन सनाजुलि होन हाइजेंबारि हाल्दैबारि बे गामियाव दैया लोमसावहैजोबबाय। माजगाव बेफोर लोमसावहैजोबबाय। दा बेफोर खोथाखौ जोङो बिथांमोननो फोरमायफैदोंमोन। नाथाय बिथांमोना बुंबाय जोंहाथ' बेयाव दायथ' गैया, आसाम साइडआव दायथ' गैया। जोंनि दायथ'आ बे जों ककिला एयारपर्टखौ जोंखौ लुनो होदों बेखौल' लुगोन। दा हजों दै लोमसावहैदों ना मादों जों बेखौ जोंहा इसेबां दायथ' गैया बेबायदि बुंबाय। दा जेबो बेनि सुफुंनायनि बेबस्था लायासै। बिथांमोनहा बुंबाय नोंथांमोना आसाम सरकारजों नां बा अरुणाचल सरकारजों नां बा इन्डिया गभर्नमेन्टजों नां ओरैबायदि बुंबाय। दा बिनि जाउनाव दा जोंहा बहुद खाथि खालानि ओनसोला जोबोद समस्यायाव भुगिनो गोनां जादों। दा बहुद सिन्था खालामदों। दा दैज्लां जायैनि समावनो बेबायदि दैबाना जाबाय आरो दैज्लां भराव मा जागोन? दा दुब्लियाव मोसौ दोनदाल होनो जायगायानो गैया ओरैसिम अबस्था। स्कुलफ्रा लोमसावजोबबाय, गामिनि लामाफ्रा लोमसावजोबबाय, थाबायनो हायै बायदि अबस्था। दा दैज्लां जायै समावनो दा भबिष्यतआव मा जागोन बिनि थाखाय दा रायजो राजाफ्रा बिराद सिन्थायाव दं। दा नोंथांमोना माबायदि बेबस्था लागोन दा? बेबस्थाखौ जों रायजो राजाफोरजों सावरायगोन। रायजो राजाफोरजों सावरायबोनानै रायजो राजाफ्रा मा सानो बिनि उनाव जों सिद्धान्त'खौ लानाय जागोन आरो। ओमफ्राय सारमोना बेयाव मा रोखोमनि मेम'रेन्डाम होनाय जादों? जोंथ' बेयाव मेम'रेन्डाम होदोंमोन जोंनि जिहेतु आसाम बर्डार रंजादों। खिन्थु बे बर्डार एरियानि मानसिफोरखौबो जों माखासे जब होनांगौ। जाहा बेयाव माखासे गोरों गोरा गथ' दं। लकेल इयुथफोरनो गोरों गोराफोरनो माखासे साख्रि बाख्रि देनां ओंखारोब्ला बेफोरखौ होनांगौ होननानै जों डिमान्ड होदों। दा बेयाव मोजाङै फिननाय होनो हायाखै बिथांमोनहा। आरो लोगोसे जेनेबा जोंनि आसाम साइडआव जि फिसा फिसा नाला बेखौ जिहेतु डाइभार्ट खालामजोब्बाय आरो बे फिसा फिसा नालाजों जोङो आबाद मावोमोन। खाथि खालानि सनापुरनि रायजो हक नारेंगुरिनि रायजो हक राङाजानि रायजो हक बे आबाद मावोमोन। दा बे आबाद मावग्रा नालायाबो गैला। दा बेयाव इरिगेसनेल प्रजेक्टनि बेबस्था खालामनांगौ होननानै जोङो डिमान्ड होदोंमोन। नाथाय बेयावबो जेबो मोजां फिननाय होनो हायासै। खाथि खाला ओनसोलनि लामाफोरखौ बानायना होनांगौ होनना बुंदोंमोन। बेखौबो फिननाय होनो हायासै। आसाम साइडजों मोनसे हाबबोनाय एयारपर्टआव हाबनायनि जोंनो गेट होनांगौ लामा दोननांगौ होनना बुंदोंमोन। बेयावबो जेबो फिननाय होनो हायासै। गतिके जों आसाम साइडनिफ्राय माने एसे प्रब्लेम दं आरो सोब साइडआवनो। आसाम गभर्नमेन्टनोबो होनाय जाबायमोन नामा? आसाम गभर्नमेन्टआव जों सिगाङाव माने SDOनो होनाय जादों। SDO जुगिदि जों DCनो हरनाय जादों। नाथाय दासिम जेबो फिननाय मोनाखै। अरुणाचल DCनो होनाय जादों, चिफ सेक्रेटारिनो होनाय जादों, CMनो हरनाय जादों। नाथाय बिथांमोननिफ्रायबो जों दासिम फिननाय मोनाखै। बानायनायनि जाहोनाव बिसेसकै जोंनि आसामथिंजायनि खोलानि जिथु साइडनि आसामाव थानाय गामिफोर बिसेस खालामनानै जोंनि ककिला ओनसोलनि बे ककिला दैमानि साखाथियाव थानाय जेसेबां गामिफोर दं जेरै ककिला बालिगाव, गार' बस्ति, बिजयपुर, थाराइबारि आरो सनानिजान, सनाजुलि, हल्दैबारि, थुरिबारि बेबायदिनो जेसेबां माने ककिला दैसानि फारनैथिंबो गामिफोर दङ। फ्राय जोङो बुंनो हागोन जे रेल लाइनसिमावलागै बे गथै दैबानायानो जादों दा। बे हिसाबै माने रायजोआ दा बे दैबाना जानायनि थाखाय जोबोद उसुबिदा भुग खालामबाय थानाय जादों। दाथ' जोङो नुनो मोन्दों दैबानानि थाखाय सनाजुलि गुदि फरायसालिया क्लास खालामनो हायै जादों। गथै दैजों बुंफबनानै जादों। दा बेनिखायनो बिनि बेबस्थाखौ जुदि सरकारा मोनसे लायाब्ला नाथाय जोंनि बे ककिला दैमानि साखाथियाव थानाय गामिफ्राय 14निफ्राय लानानै 18सिमसो गामि गोबाङैनो बहाय माने एफेक्टेड जादों। बेनिखायनो बेखिनिखौ जुदि राहा लायोब्ला हयथ' जथेस्थ' रायजो राजाफ्रा
बेनिफ्राय राहा मोनगोन आरो दा बेनिखायनो आङो बे निउस चेनेलनि गेजेरजों खावलायनो सानो जोंनि गहपुर समस्तिनि बिधायक बिथां उत्पल बराया बे खामानिनि सायाव नोजोर लानानै एसे पदक्षेप लायोबा मोजां आरो लोगोसे आसाम सरकारखौबो बिनि नोजोरथि बोनानै जाहाथे खामानिफोरखौ मावो आं बेखौ खावलायहरनाय थाबाय आरो